Hi guys, my friends from Singapore. I'm coming to Singapore tomorrow on 17th of September. Hi लोगोफोर, good morning to everybody. जोबोद दुखुनांथाव रादाब। बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ जोंनि गेजेराव गैलिया। बिथाङा रुंसारि जाबाय। बिथाङा नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बाहागो लानो थांदोंमोन सिंगापुराव आरो दान्दिसे सम मोननायावनो बिथाङा स्कुवा डाइभिं एबा लैथोआव सानस्रिनाय खालामदोंमोन। बिथाङा बेयावनो एक्सिडेन्ट जानानै बिथाङा थैबाय, रुंसारि जाबाय। बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोन थाहैथोंसै। लोगोफोर, जोबोद दुखुनांथाव। बिथाङा दान्दिसेब्लाबो जोंखौ मेथाइ रोजाबहोनानै गोजोन होयोमोन। नाथाय माथो खालामनो, इसोरनि लिरनाय। दा बिथाङा रुंसारि जाबाय, जोंनि गेजेराव गैलिया।